बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा साख्रि बाख्रिनि बाथ्रा बुंनायखौ लानानै बे समाव फिनजाथाय होदों बिपिएफनि लेङाइ गाहाय आफादगिरि खाम्फा बरगयारि बिथाङा। बे समाव नोंथांमोना नुनो मोन्दोंदि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा हाग्रामा महिलारि बिथांनि आमोलनि समाव साख्रि मोननाय बिजाथिफ्रा गोबां जेंनायाव गोग्लैना दं आरो जेबो रेगुलार खालामना गालाङैखौबो खौरांनि गेजेरजों रोखा खालामनानै होनायखौ नुनो मोननाय जादोंमोन। बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा बे बाथ्रा बुंनायखौ खुगा बेखेवफिनदों खाम्फा बरगयारि बिथाङा। लोगोसे बिपिएफ दोलोआव फरायफुबाय थानाय फरायसाफोरखौ राजखान्थिनि माला गानहोनाय एबा राजखान्थियाव जगदान खालामनायफोरखौ सावरायनाय जाबाय थानाय बाथ्राखौ लानानै फिनजाथाय होदों खाम्फा बरगयारि बिथाङा। दानिया फैदो खाम्फा बरगयारि बिथाङा बिपिएफ दोलोआव उन्दै उन्दै फरायसाफोरखौ बिपिएफ दोलोआव जगदान जाहोनायनि सायाव मा बुंखो आबुङै मिथिना लानि। गभर्नमेन्ट जायाखैब्ला बेखौ गभर्नमेन्ट खालामनांगोन। होमबालाय बे प्रफेसारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, मास्टारफोरनि साख्रिया जायाखै होनदां, पिडब्लिउडि बे डक्टरफोर नार्सफोरनि साख्रिया जायाखै होनदां। माखासे दङ गेस्ट हाउसआव जेब्ला गोदान गोदान गेस्ट हाउस बानायबाय बाहाय खामानि मावनो थाखाय जोङो माखासे सोदों आरो लासैनो जोङो बेफोरखौ रेगुलाराइज खालामनायनि बेबस्था जागोन होननानै जों खालामलांदों। जोंनि बिटिसि सेक्रेटारियेट आरो खाथियाव जि ग्रिन फिल्ड बानायनाय जादों बे हा बिगुमाफोरनो जोंहा मोनसे कमिटमेन्ट होदोंमोन एटलिस्ट न'खराव सोरबा सासेब्लाबो साख्रि मोननांगोन आरो बे हिसाबै जोङो सोनानै होदोंमोन। बिसोरनि साख्रिया जानांगौ पर्यायावनो बिसिनि गभर्नमेन्ट फैदों इउपिपिएलनि। दा बेफोरखौबो बिथांमोना नेग्लेक्ट खालामना होदों, बिराद सेक्रिफाइस खालामदों, जायनि थाखाय बिटिसि सेक्रेटारियेटखौ जोङो बिथांमोननि हायावनो जों लुनांदों। दिनै बिथांमोनहा इउपिपिएलनि नेताफ्रा प्राइम मिनिस्टार फैब्लाबो हम मिनिस्टार फैब्ला बे फिल्डआव मिटिं खालाया होमबा, बेयावनो हेलिपेड बानायाखै होमबा, बिथांमोननि साख्रिखौ मानो दाबो बानायनानै होयाखै? आरो मैयासो प्रमद बर' बिथाङा बुंहरदों दि माने थांनाय 17 बोसोराव बिपिएफ फाब मावलांनायखौ इउपिपिएलआ माने सुस्रांगासिनो दं होननानै बुङो। बे 17 बोसोरनि इउपिपिएलफ्रा बिथांमोनखौ 17 बोसोर होननानै बुङो जों दा 17 बोसोर बिपिएफआलायनो 17 बोसोर जेबो मावाखै। जोंलाय माब्ला 17 बोसोर सानलिया 2005निफ्राय इलेक्सन जायाखै होनबा, आगोलनाथ' सायला गामसे। दा जों मावदों मावाखै रायजो राजायाथ' प्रमान होगोन। दा गावसोरो मा मावखो? जों जेबो मावाखै। हमनानै ला जों जेबो मावाखै, बिथांमोनहा मा मावखो? मोनसे मोजां खामानि जानाय बिथांमोनहा खोन्थानाय, जेबोथ' खोन्थानो हायाखै। नोङो डिपार्टमेन्ट 40टा डिपार्टमेन्टखौ लांजाबायनो बेखौथ' जों मिथिबायना। 3 बोसोर जाबाय सासेबो साख्रि होनो हायाखैनो, बेखौथ' रायजो राजाबो बयबो मिथिजोबाखै होनबा, नंगौना नङा? बिटिसिआव रेभिनिउ कालेक्सन खालामनो हालानो, फरेस्टनि हानि मा होनो क्रासारनि अन्थाइनि बालानि दंफांनि फैसाखौ गासिबो आसाम गभर्नमेन्टआसो लांजोब्बायनो, बेखौलाय जों खोनायाखै होनबा। दा आरो बिटिसिआव जेसेबां साख्रियालफोर दङ बेनि बेथनखौ बिटिसिआनो बेथनखौ होयो। बे खमथाया बिटिसिजों दं। रिसेन्टलि 1 सप्ताहबो जायाखै दा मोनसे नटिफिकेसन फैदों। बे नटिफिकेसनखौ जुदि भुलक्रमे प्रमद बर'आ मानिनानै लाबायब्ला अब्ला बिटिसिनि साख्रियालफोरनि बेथन होनो हानाय खमथायाबो हयथ' जोबनो हासिगौ। सार मोनसे खोथा, बिपिएफ दोलोआवहाय बिपिएफ दोलोनि मानसिफ्रा माने गथ' गोरलैफोरखौहाय बिपिएफआव जइन जाहोगासिनो दं होननानै बेसेबां सैथो? बाथौ खेराइ रेजर्टआव लांनानै जोबोद मोजां बिथांमोना जुदि बुंदोंब्ला गावसिनि भटार्सफोर गावसिनि नेताफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबालाय गथ' गोरलैफोरसो। इउनिभार्सिटिनि स्टुडेन्टसफोर कलेजनि स्टुडेन्टसफ्रा जोंनाव जइन जाफैनाया होमबा गथ' गोरलैफोरसो। मोजां, बेनि रिजाल्टखौ इलेक्सनाव नुगोन। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो एमएससिबि जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। एमएससिबि जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। एमएससिबि जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। एमएससिबि जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन 9954273079 जानबुं अनजिमायाव।